खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउटुब चेनेल सोरजिथा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 20 एप्रिल 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ जादव पायेंनो जिकेबि ट्रास्टआ बोसोरारि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गथायनाय जादों। नंगौ, मैया गोदान दिल्लीयाव खुंजानाय 164थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों जिकेबि ट्रास्टआ गुरुदेवनि मुङाव बोसोरफ्रोमबो होबोबाय थाग्रा बान्थाखौ देग्लाय 2023 मायथाइनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ भारतनि हाग्रा मानसि एबा फरेस्टमेन अफ इन्डिया मुङै मिथिजानाय मानगोनां जादव पायें बिथांनो गथायनानै होनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमपि रोनगोरा नार्जारी आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लाहैनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव गोदान सरकार फैनायनिफ्राय दायो जेबो सिन्डिकेट जायाखै। बिसोरो गावसोरनि गोजाम आखुखौ बेफोर खामानिखौ बिसोर मावदोंमोन, ओंखायनो बिसोर बेबायदि बुंनायखौ गारनो हायाखै। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला खौरां बिजोंफोराव नुबाय थानाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाखौ सिन्डिकेटनि मुङाव लाख लाख फैसा कालेक्सन खालामगासिनो दं होननानै अजद होबाय थानायखौ फिन्नाय होनाय रावैनो बुंनाय जादों। बियो बिसोरनि गोजाम आखुखा, गावसोरनि खुंनायाव सोलिबोयोमोन, ओंखायनो दाबो बावनो हायाखै, दाबो बेबायदियैनो थांना थानो लुबैयो बिसोर होनना मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो। मनीषा बर'नि नखराव दायो खोमसिनि जोमै साग्लोबदों। नंगौ, दाखालि थांनाय 13 एप्रिल खालि मनीषा बर'आ तेजपुराव गावनि भारा थाग्रा न'आवनो दुथां देबाशिष कर मुंनि सेंग्राया जिनाहारि खालामना बुथारदोंमोन। मख'जाथावदि मनीषा बर'आ थैजासिम तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावोमोन। मिथिनाय बायदिब्ला दायो मनीषा बर'खौ बुथारग्रा दुथां देबाशिष करखौ पुलिसआ सोनाब बेंगलनिफ्राय खारखोमा थानाय हालोदनिफ्राय हमनो हानाय जाबाय। नंगौ, मनीषा बर'आनोल' नखरनि सासे सुंथागिरिमोन। दायो नखरनि सोद्रोमाफोरा गोबां सादजारलाजों बुंफबनाय जाबाय। बेनिखायनो मैया मनीषा बर'नि बिफाया गावनि फिसाजोखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ गावथारनो नांगौ होनना सरकारखौ खावलायो। लोगोसे नखरनि सोद्रोमाफोराबो बेखौ थाबैनो गावथारनो नांगौ होनना बुंथिना होबावो। मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनाया आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि दायित्व'। लोगोसे रावबो मुंख्लंआ जाहाथे थालाङा आरो मुंख्लंफोरखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिक्स खालामा, बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। नंगौ, दायो बिटिआर गोरोबथायाव दफा महरै थानाय बायदियै आरो मुंख्लं नखरफोरनो रां अनसुंथाइ होनाय हाबाया सरकारनि खामानि बायदिनो दायो सरकाराव 201 मुंख्लं नखरफोरनो बे अनसुंथाइखौ होनाय जाबाय। लोगोसे रावबो मुंख्लंफोरा जाहाथे थालाङा बेखौनो खावलायबावो मानगोनां आफादगिरि बिथाङा। दायो जोंनि समाजाव गोबां बायदि बायदि आफादफोरनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि गेजेराव गावजों गाव बर'नि बायदि गोरोबथाफोरखौ लानानै सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय समावनो मैया रबिन्द्र मुसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथिनायखौ नुनो मोन्दों। नंगौ, बिथाङा बुंदों जोंनि एबा बर'फोरनि थांखिया बिएसि, बिटिसि आरो बिटिआर नङामोन, आलादा रायजोसोमोन। ओंखायनो दिनैनि दिनाव बिटिआर गोरोबथा खालामनायनि मुङाव खालि प्रमद बर'खौल' थांखिनानै सोंखारिब्ला जानाय नङा। अदेबानि बिएसि गोरोबथा खालामग्रा सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि आरो बिटिसि गोरोबथा खालामग्रा हाग्रामा महिलारि बिथांमोनखौबो सोंखारिनांगोन होनना बुंथिबावो। बेनिखायनो बिएसि बिटिसि गोरोबथानि इमप्लिमेन्टेसनखौ नेथ'नाय बायदि बिटिआरनि इमप्लिमेन्टखौबो माखासे सम नायथ'नांगोन होननाबो बुंथिना होबावो बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रिया गोख्रों बुंथि होबावो। नंगौ, गोबां समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा मोसौ फालांगि आरो मोसौ बेदर लाबोनायखौ होबथाबाय थानाय बायदिनो दायो आरो फिन मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा
बुंदों दि मोसौ आरो मोसौ बेदर लाबोनाय नुयोब्ला पुलिसआ लोगो लोगो एक्सन लानांगोन होन्नाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथिना होबावो मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।